nisinya fैबाय sudah ada nih guys dari bayi मा गोसोम बेलाय खोरोमनि गोसोम जायो आंनाव दहाय जाजोबदों मा खालार नङा सोर फोननाय बेबायदि फांसिया रावना बिदि खालार गैया जाया खोरोमना गैया नङा बे गासिबो फुला लाजोबनाय जादों खोमा दां मिथिया आयौ थाङा आयौ खोरोमना दारि जा आयै नै आया फुला लाजोबबाय Happy Holi guys, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखायनो आं फैखाबाय नोङो गेलेस जानो होननानै फोथाल' फोनगोन ओंखारथ' नायलाय गाइस हलियाव बेबायदि दजा फांथेयोनो नायलाय ओंखारथ' Guys, दा फोनहैबावनि आरोना जोंना कालारा मोनसेल' दा आथिं दा जोंना कालारा दा मोनसेथ' आरोना गथ'फोरासो लाजोबदों कालार बेलेग ओमफ्राय जोङो दा फोनहैनि आरोना गथ'फोरजों Happy Holi Sinaydın da. Guys, nalayan naman guys.
Ayo Rina Holi, sana huwa. Enggak sangat ada salah stop. Ini. Guys, berbom set kau bengkok. Guys, berbom set. Ayo. Berbom set sudah habis baik. Kau mana bukan? Besi wak. Yo, you go bird. Oi, aham lagi. Rada. Ayo, rada deh. Ayo, ayo akan sini. Thangजोब्बाय गासिबो येरो ओइ मा बुस्थु मा बुस्थुया सेंग्राफोरजों फुनना हरजोब्बाय स्कुलाव थांनो गैला होनबाय सोर सिनायबावगौ जोंखौ सोर रावबो सिनायला नै बियो मा नाम मोनलाय बेना सरगियारि साबोथ्रि सरगियारि ओमफ्राय नोंना आगुलि दुलि गोबाय मोनाम ओमफ्राय आंनालाय नोंना हले मनिका बरगयारि किसका नाम लिया है मनिका बरगयारि
हाथायावसो थांना फैदोंमोन आरोना गावसिनिखौबो होआ गावसिनि माबायदि अबस्था जाखो जालालै गैलालै आयै बोसोर सानैया मुखुर जाबाय आयै आयै माबायदि अबस्था जाजोबखो